बेंथल बारजासिम खारबाय खारनानै दिनै हर दहर बबाव मोनफैखो मुसलपुराव मोनफैनानै जोंग्लिना जोंग्लियानो आरो माने नै बे फंबाया आंसो दङ माने सानैबो जोंग्लिना जोंग्लि बेयाव मानो उन्दुदो गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ मा जाखो शुटिं खालामबाय काजलगावआव हर थाबाय अर सुबाय अर सुनानै मा बेवहाय माने दामपारा हरावसो हागारगोन माने हागारथारनांगौ आंनिया काजलगावआव हर थाबाय काजलगावनिफ्राय बेंथल बारजासिम खारबाय खारनानै लगे लगे फैबाय फैनानै मुसलपुर मोनफैबाय जोंग्लिना पुरा जोंग्लि दंखायोमोन न'आव थाङासै न'आ एसे गोजान दंबयो नालाय बेनिफ्राय नै दासो जुथा फुगोन टाइमाबो जाखाबाय 10:30 ओमफ्राय हाया दामपारा मोनथाम जाबाय आं नोंसोरनो देखायगासिनो दङ 10:30 बारना नाय 10:00 बारबाय 39 दासो जुथा फुगोन पुरा जोंग्लि आरोना मानसिफोरा सानगोन आरोना मा देखायदों ना बारा देखायले होनना सानगोन बारा देखायनाय बाथ्रायानो नङा थारमाने जाय थाफायो जाय माने थाफागोन बुजिगोन आरो माने फाग्ला हान्थु गिला साजोबबोदो नैयो 17-18 किल'मिटार खारनाया सहस नङाना हान्थु गिला साजोबबोदो थाबायनो हालायाखै ओमफ्राय उपाय गैया दा दामपारा गारगोन हरसेया हा दाथ' नों दामपारजों थाफानांगोन उपाय गैया नों बाबाथ' जाया बेबायदि सिचुवेसन बेनिफ्राय न' खाथिनिफ्राय सेखा गंसे बिना लाबोखाबाय सहसावथ' उन्दुलांखाया जोङो सानसे मेंबाबो खुनु मिसिबखायाखै फुङाव 18 किल'मिटार खारनायनि उनावबो थोबसेबो मिसिबाखै ओमफ्राय देरहासार इस्लारिया ओरैबायदि मा खालामदो गावनि न'निफ्राय रोनिखातानि साहा हादानजों लांनानै साहानिफ्राय बे उइंगाराव थिखांना हरदो सामथायबारिनिफ्राय काजलगाव ओरैबायदि माने आंखौ फिदिंना हरदों बे माने आं होनबाय ओरै सोनाबा थाङोब्लाथाय मा मेन लामा थाबावनो बेथ' गोजानसिन जाखागोन बेनिया नङा मेन लामाया बेसो माने बेंथलजों काजलगावनि मेन लामा नङा बेनि आंखौ थगायनाया आंथ' मिथिखाबाय आंखौ थगायदो ना फाखोसे फिदिंनानै आंखौ उइंगाराव हगारदो देरहासारा एथियाव मोनफैदो काजलगाव काजलगाव मोनफैनानै ओंखाम जाबाय दुगैबाय 5:30 बरमा मोनफैदों 5:30 बरमा मोनफैनानै नै बेफोरबायदि हाग्रायाव माने बिसना सादर दंखायोमोन नै बेफोरबायदि दंफां सिङाव बिसना सादर दंखायोमोन बेनिफ्राय नै दा बेवहाय उन्दुनोसै बेनिफ्राय बिदिनो गेजेर गेजेर दामपार फैबाय थागोन बेनिफ्राय सिखारबाय थानोसै बेनिफ्राय मा आं गाबोन फुङाव देखायसिगोन आरो दामपारा फैयाब्लाबो लस खुनु गेरेन्टि गैया दामपारखौबो दामपारादि फैथारगोन भाई खुनु गेरेन्टि गैया बाबान थागोन बिसोर हर जाखाबाय उफाय गैया दा नेनांसिगोन अरा खामबा गिनो लागा दे भाई अरा भाई नि दय खारनाया नों गाननायाथ' आंथ' थुनांगोन आंथ' जानाय नङा बिदि खामा जागोन लगायना हो हटेल लगायजोबना हो आं जुथाखौसो जा लांजानो गिबायसै माजे हा है गोदाव सोराव खामानिबो जायासै फालतुलै हरसेयाव उन्दुबाय भाई माइखा गोजां बोथोराव खामानिबो जायासै र' खारनाया हान्थुआनि लोरिजोब्बाय भगवान काजलगाव बेंथल खारना हाराथा लोरिजोब्बाय ओरैबायदि थगायबाय दामपारा हरसेया गारोमोननो हरसेया हा गारगोन होननानै बेयाव जिगाब बनाव उन्दु होननानै दामपारानो फैयासै दामपारा माने 10 दामपार गारगोन आरो मोनसे खाजोबदो बैयाव आरो मोनसे गारना दोनै हा फोखानायावनो नैबेनिफ्राय बेखिनिफ्राय हरावनो दंफां दानफायलाय लांदोंमोन नैखौ बाउन्डारिया नेलासै नालाय बेखिनिखौ फोजोबनायमोन हरावनो ओरैबायदि फालतु नैयाव दामपारनि गारबाय बे दामपारनियाव हरनि 10:30 जाबाय
Ini mah jengnya campuran saya sih. Ah, nasi kita lagi campur nasi ini. Enggak bisa lagi. Itu tambah kan. Lampu, mang kita langsung kilo hawa. Poma sebenarnya tuh. Tateli ya. Poma tateli. Hah? Pangsi gitu nih rujuk. Pangsi rujuk deket mah. Hah? Hết để sao thử lấy. Để mình chưa sao thử. Đấy phần này sẽ tầm năng. mình sẽ sau là Đấy phần này có tầm giống nó. sau là cái gì nó Đúng rồi, về sau là nó. đi sau là cái này là đồ ăn đó. là đúng Nó không đi sama nih ya. Đấy sih. Kawangan di pangsi hari ini. Dia horau, horsiagar bener sih dampara. Kudu sarna gennago. Oh, मोनसेखौ बैयाव गारना होबाय गोजौखायावनो 이거 막아নো 이시고 बे मोननैखौ बेयाव गारनानै ब्लक गैला हरसेयाव नेबाय थाबाय फैयासैबो दिनैलाय आरो बहा फैबावनो दिनैथ' आरो माथो बन्दसो नै ओंखाम जाया लोङा ओरैनो हरसेयाव फुदुं 이게 다들 जों बेलायावसो दंमोन बेलेगनिफ्राय फैदोंमोन आखौथ' आफाखौनो आना जावनो हानाय नङा जार गोरा जानानै लारु फैखादो जिसिबिनि आइखालिजा फोजोबनानै स्रां खालामखाना दोननो सानदोंमोन बे जागोन बे ओरै खोनाय जासिगोन बेखौ ओरै जिं फरायनानै होगोन 10 दाम्पार नांगोनानो 1 2 3 4 5 6 7 8 9 जाहैगोन 9 दाम्पारसो 8 दाम्पारसोबा बेखौ सामना दोननो हागोन फोरावबो होआखै बा गारि थांबाय हाय उपाय गैया हरसेया काजलगावनिफ्राय फैनानै हरसेया बेयावनो फाग्लाफोर बायदिनो बिराद फाग्ला बायदि मोनलायलांबाय आं 아직 사도 나와 नै सानैबो अर सायै सायै थाबाय थादो फैयासैना सोर बहा थांसै